हेलौ लोगोफोर खुलुमबाय बयखौबो आंनि इउटुब चेनेलाव आङो नोंथांमोनखौ आंनि जासिहरनाय थाखाय बयनिसिमबो ओमफ्रायो आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ अनसायगोन होननानै आरो बिदिब्ला नायलांबाय थादो आंनि भिडिअखौ जोबजासे नायलांदो बिदिब्ला आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै लोगोआ जाहैबाय आंथ' जेबो भिडिअ लाबोनो सानाखैमोन लोगो आंनाव मा मावदों बेखौनो नोंथांमोना माने शेयार खालामनो सानदों आरो ओमफ्रायो नै लोगोफोर आं दा मैफ्राय खानानै लाबाय मोनानि संनो थाखाय सायखांनानै सुखांबायबो आरो सुखांनानै दा ओमफ्रायो अमाजों संनोसै आं गोथावनो दुर्गा फुजानि सिगां Amazing recovery. Okay. Denwi fुजा न'आव थांदोंमोन खनसे फुजाखौ न'आवसो हैदां थिनालियाव आं ओंख्रि संनाय समाव सासे लोगोजों रायज्लायगासिनो दंमोन नालाय बेखायनो रायज्लायनायफोरखौ बारा होजोबनाय जायासै आरो ओमफ्राय नै ओरैहाय फारसेथिंजाय सासे उसुमैजों अमाजों संगासिनो मोनायो
आंनि दिनैनि भिडिअआ बेखिनियानोमोन दे